दै आलु लायनाय ओंखाम जाना फैलायबायलै आरोबाव मैया सानाव जानाय ओंखाम ओंख्रि आयु टयलेटाव थांबाथाय खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय त्रिपुरा स्टेटनिफ्रायसो भिडिअखौ जागायदों ओमफ्राय आं सासे मानसि मोजां खोन्थानो लुबैदों जेब्ला 22 बेच एनडिएफबि ना आर्मि बरनग्रा सासे 22, 23, 24 ना बेफोरबायदि बेट्सनि बा एनडिएफबिनि जायफोर सेंग्राफोर बरन बा सोरखौबायानो होन ट्रेनिं होनो मोननाय ओमफ्राय आरो बे व्यक्तिखौ लोगो नुयोब्ला नोंसोर बयबो सिनायखागोन एसे सावरायनि बे जाहैबाय सितुं देबबर्मा ना কত বছর হয়েছে এখানে আসা দা কত বছর হয়েছে 1 year half 1 year half না 1.5 বছর কাছাকাছি আমরা দুজনে যে লাগ পাই নাই কত দিন কত বছর হয়েছে 15 বছর 15 বছর না 15 বছর 22 বেচটাও ট্রেনিংটা আপনি দিছেন 22 23 আর 24 না এদেরকে সবাই তুমি না আসলে ওখানে আমি জঙ্গলে থাকতে সময় এই যে সাউরাইগ্রারেও তো ট্রেনিং দিছো সাউরাইগ্রা আমরা ছিলাম তখন ও হয় দে হয় হয় সাউরাইগ্রা এদেরকে পাই না তারা খালি মিয়ানমারে তো কারি কারি লাগ পাইছিল রে মিয়ানমারে তো এখানে সরাইগাঁও সাউরাইগ্রা ফেরেঙ্গা এদের আর তারপরে তোমরা না ট্রেনিং দেয়া এদেরকে লোক পাইছে তো ওখানে সবাইকে নাকি মোনাবিলি এদেরকে মোনাবিলি এখনো কি নাম ভুলে গেছে সব আচ্ছা এখন কি কোন জায়গায় জায়গার নাম খুমলুং না খুমলুং এখানে কত বছর 1.5 বছর নাকি এখানে আসাতে তো 1 বছর কাছাকাছি ওমথাই হেরা কোন কই আছে আগরতলায় থাকে হেরা না আচ্ছা তো বারা বাথ্রা सोंबाय थाला बारा खोथा सोंला बिसोरनावहाय पलिटिक्स बाथ्रा खोथाफोरखौथ' माथो सोंनाय नङा पलिटिक्स की কথা বলবো पलिटिक्सआव কিছু বলবো না না লাভও নাই पलिटिक्स কথা কয়া তো বিয়া গथ' सानै दङ सानै बोसाज्ला सानै खरकनि सानै কি বানাইছে রে ভাবিয়ে বাচ্চা রে নাকি আপনাদের জন্য ও नै मा संबाय नै बा ओरैहाय नै सितुंनि बाजै बियो না বাজে কালকে রান্নাটা খুব ভালো হয়েছে আর দিনে খাওয়াটা বাজি মুরিস কালকে দিনে একটা জায়গায় খাইছিল এই মোসো গোবাं मा आं सामायाखौ मोसौ गोबां रोजा ओमफ्राय नै साम' दंबावोसो हनै सिङाव बाजैनिया संनाय एसे आलादा माने रुमा फिसा नालाय एसे नै बेफोरबायदि होनायसैलाय दा जानाया ओमफ्राय फिसाला सासे दं सितुंनि नायनोथ' नै एग्जाम दङ नै बेनो गथ' एग्जाम दङ मोखां खोन्थाबाय थाथ'ला लेखा फरायनाय दिगदार जायो बेनियावहाय नै ओमफ्राय सोर दङ नै मिथु ओमफ्राय नै मा गानदों ओइ लंपेन्ट गस्ला गानगासिनो दं हा आटा सितुंनि न'आव दङ आच्छा आरो गायसालाय आसुगै दङ त्रिपुरि ककबरक माइनो Kisah-kisah mayo ma kisah mayo आरो बुरजा गोबां मैया kisah mayo हाबाय बिबो एसे ना हाबाय एसे डायलगा बिना एसे डायलगा जाजेनहांबाय सासेयाथ' बिसोरथ' पुरा ट्रेडिशनेल जों फैगोन आरो नै सोमदोन फंबाया
बिनाबो ओमफ्राय ओरै सासेयाबो पुरा ट्रेडिसनेल गामसा ओमफ्राय बै सासेनालाय माथो लंपेन्ट जाखो बियो खाखिनिसो गानबावबाय सासेना नै टफि गोजासो होनांसिगौमोनलै बिनो टफि गोजा होनांसिगौ उन्दुनायाबो नोगोद खारो ओमफ्राय नोंनाथ' हराव बागदावलायदों नामा बेखौ उन्दुनाया माने अखानायै सिनायसि जाखाबाय माने आदाया सिखारबायना बुनाया नमालिखा सिखारनानै बाहेरायाव थांबाय थादों फुङावनो बागदावलायखादों दा ओरैबायदि फाग्लाखा हराव आंबो नायबाय आं हरनि 11ता नामा ख्रक थाबथालायखादोंलै खाथियाव उन्दुबायना ओमफ्राय बै सासेयालाय ओमफ्राय रुम सिङाव होननो बिनिया दिनैहाय बारा गोमाखैलाय नङाबा गुबुन दिनाव अयथासार गोमो माबे ओमफ्राय दा मोनसे जायगायाव नै बिनि बिदा दङ माने धर्म आटा धर्म आटा दङ बनि आटानि न'आव माइ सायै थांनाय आच्छा 2008 धर्म आटा खालायजा अ गोरोङानोथ' नों बैसो साला ओरैबायदि दा बिनि बिदानाव दा ओंखाम जाहैबावगोन बिनि बिदानाव बानलुआ होदोंबा हले दोनैबा हले जोब्राबखाबाय आं मैया ना उदै थुदै आलु जुखादों बिदि बानलु जाया बिनि बिदानाव जाहैबावनायसो एसे थांबावनांगौ 1 किल'मिटारसो जागोनदां ना 5 किल'मिटारखा 5 किल'मिटार अबयसे बारा गोजान नङा हाजो जायगा नालाय ओरै दानखे दाननानैनो 5 किल'मिटार जायो आरोखि बिदि दा जोबनाया बिनि न'आवसो जोबहैगोन भिडिअ'आ फुंनि होनोसैलाय नै जानाया ना सिथुं नुडल्स मादुल्स मैगी बाजै फायदे अ नै सोमदोन बेदो नुडल्स सानाय केन' बाजै अ दे मुरिसটা বেশি হইছে নাকি রে কালকে মুরিস খায়া জি হই অবস্থা হইছে আমরা জ্বালাইছে পেটের মধ্যে জ্বালাইছে রে बुजियोलै आंनि लोगोआ डेन्जार साहाखौनो एसे खम बाव ओमफ्राय नै नोंनि लोगो आदानि न'आव मोनबाय आंनि लोगोआ बुजियोलै मोनजागनायखाय बिराद आरामनो गयबो मोनजागनोसै मा होनदों मा होनदों नुवाखै मा जिनिस खवाइ सानाय गयनो मायाव बे जायगायाव नों एसे स्टाइलिश रायज्लायनो रोङाब्ला बुजागोन ओमफ्राय मा बुङो खवाइ सानाय खनसेबाव एगेन खवाइ सानाय माने गय जानायसै सासेयालाय दाबो साहाखौनो लोंखाङा हनै लासै लोंदोंब्रा सानथामनि उनाव साहा मोनलोंनायनि बाथ्रा माब्रै सानथामनि बारा जाबाय ओरैबायदि साहा लोंग्राखा साहाखौ खमद्राय मोनगासिनो दं दै होदेरनानै बारायहो माथो आंलाय सानदोंमोन मा बथलखौ फैनानै मोनसेल' दुखुआ मा साहा आरो गय नै गय मोनजाबावनोसै नों सानाय दे नों साया दे सानाय गय सानाय दे आसक दे बाजै गय सायो दे ना साया नोंसो साव बा
नै बिदि थायो बिसिना थेमायाव दोनो नै नै आर'नाइ होना दा सफैलायलायबाय धर्म आतानि न'आव हामबायसै दे जाहैनोसैलाय ओंखाम जानानै जोङो आरो बेफोरबायदिनो उदैखौ मेवल' मोनहोहैबावनोसै बांद्रायबा गलथायगोन मा बांद्रायबा गलथायगोन थो बिबारखौ बिबारा जोंनावबो दं ओमफ्राय नै बेखौथ' नोंसोर नुवाखै बेखौ हा नोंसोराव गैयानदां बियो ए नंगौ जोंथ' बिदिखौ जाबावा जाहैबाय मैया बेखौ बावो जाया मा मेथाइया पाराम पाम पामसो नोंना मेथाइया ए बेबा हले आलदा सिस्टेमखा बेयो नैबे दैया नै बेलेग बेलेग सिस्टेमनि नोंसोरनावथ' बिदि गैया फायबा हा खोनाया दै जोंहा दैनि टेनसना मोनसे फ्राय जोबनानै थायो बिसिनाव बे मोनसे थायो माबा पाइप जदों नामा माबा गब्लंदों नामा बे टेनसन मोनसे बारा थायो आरो बिसिनाव बे बारा नङाला माथो खिन्थु जोंनाव बिदिनो टेनसन गैया खावबानो मोनो सेरबानो मोनो फैलायबाय जों नै बाजै सफायखा फुंखाम आसक नाय कोई बात नहीं मर जाएगा तो कॉफिन में ले जाएगा bah mabir sendiri menjagan kai bida item gombang kaleka mau kayak catang acha catang naruh koroi sakri sini senep samu catang cana nuzrepi deh mau kayak ik mana क्या बोल रहे इसका पियाज मस पियाज नाजों मेनाय हलुद का पाता ना बे जाहैगोन जोंनि त्रिपुरानि जोबथा ट्रेडिशनेल लान्च बे मानो ना मेनाय हालदै बिलाइयाव बुंबाय थादोंमोन ना दिनैनिफ्राय मोनजाथ'नाय नंला बेफोरबायदिखौ जोङो आरो मोनजानांगौ सम दं बहुत आइटेम दं बेथ' थाखायो जाहैबाय नोंना नांगौनि बारासो होनगासिनो दं नोंनो रासिन जागोन दा जानानै लाग्रोनि जों दाना जों बिदाय लानायसै बाजै थाथ'दो आदाबो थांनाय दे आदा अफिस थांनाय बाजै हामबाय आच्छा जों थांनायसै एबार गारियाव फाथैजाबनायफोरबायदि जों फैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बावहायनो जोब्बाय नामा हा बेथ' जोबगोन लोगोसे दिनैनि बे थांनो ओंखारनायनि भिडिअआ बावहायनो थुंगेबाय सोमदोनाबो नै Yes. बाजै मोनाव उदै आलु लायनाय ओंखाम जाना फैलायबायलै आरोबाव मैया सानाव जानाय ओंखाम ओंख्रि आयु टयलेटआव थांबाथाय नोगोर बानलु आलुयो सयथिबो उखुन्दैल' खुखायो फाग्लासो थ' जिखियानो जादोला मानो दिनैनि थांनो ओंखारनायनि रेडि जानायनि भिडिअ